सांग्रां जा गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायनाय बर' सिख्लाफ्रा सांग्रां जा नङाब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ। फिन खनसेबाव गुवाहाटी नोगोराव बर' सिख्लानि सोमोनांथावै गोथै सह बोखांनो हादों। मोजां मोननाय सेंग्रानि खथायाव मोनदों गोथै देहाखौ। थैनाय सिख्लाया धेमाजि जिल्लानि जन्मेश्वरी बसुमतारी। मोजां मोननाय सेंग्राखौ दायो पुलिसा खाबाय। सांग्रां जा गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायनाय बर' सिख्लाफोरा सांग्रां जा नङाब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ। नंगौ, गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायनानै गावनि आगोमा जिउखौ हरखाबै खोमानानै लानांदों बर' सिख्लाया। मिथिनो मोननाय बायदिब्ला धेमाजि जिल्लानि सानजारिनोगोर सिमेन्ट सापरि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय 3 नं महनपुर गामिनि राजु बसुमतारीनि फिसाजो जन्मेश्वरी बसुमतारीनि गोथै सहखौ गान्धी बस्ती गुवाहाटीआव सिलापथार नतुन मिसिं गावनि इन्द्रजित पाद मुंनि सेंग्रानि खथायाव बोखांनो हादों। नखरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला जन्मेश्वरी बसुमतारी आरो इन्द्रजित पाद सानैबो थांनाय 22 जानुवारिनिफ्रायनो सानैजों जमा दंमोन सेंग्रानि रुमाव गान्धी बस्ती गुवाहाटीआव। 26 जानुवारियाव सानजौफुनि 12:20 न'आव थांगोन होननानै नखराव रायज्लाय हरदोंमोन। नाथाय बेलासिनि 3 रिंगायाव जन्मेश्वरी बसुमतारीया सेंग्रानि रुमाव थैनानै दं होननानै गुवाहाटीनिफ्राय खौरां हरनाय जायो नखरनिसिम। नखरनि सुबुंफोरा इन्द्रजित पादआ गोथै सहखौ पुलिस सहैनि सिगांनो फासि नांनायनिफ्राय बोख्लायनानै दोननायखौ गनायनानै लायाखै। गोथै सहआव थानाय दागो आरो पुलिस सहैनि सिगांनो फासि नांनाय दौलेंनिफ्राय बोख्लायनायाव जन्मेश्वरी बसुमतारीखौ बुथारखोमानाय जाथायसो होननानै सन्देह खालामदों। सेंग्रानि सायाव एफआईआर होनाय जाबाय आरो केसखौ रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो सेंग्राखौ सानमारी पुलिस स्टेशनाव खानानै दोननाय जाबाय। Welcome to IBT Coaching Institute, Kokrajhar, where your success story begins. Experience top-notch education with affordable course fees, making your dreams achievable. Learn from experienced faculty members dedicated to your academic growth. Our specialized teachers offer in-depth explanations and regular doubt-clearing sessions. लास्ट ईयर से क्वेश्चन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएससी का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीए का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। Stay updated with current affairs classes tailored for competitive exams. Boost your exam readiness with daily CBT and offline mock tests, ensuring you are always prepared. Strengthen your knowledge with extensive revision classes. Experience our teaching quality firsthand with a free demo class. saya mensuruh Wimbledon pada bahari ada isi sudah biasa. Ada bahari si kelas berjalan, mana sampai final year berjalan, naik bola macam naik game macam naik ni pun ada. Religion English class saja bukan. मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तो मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ, तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। Access all resources and updates through our official app, Make My Exam. Receive comprehensive course materials and monthly magazines at no extra cost. Join India's #1 coaching institute with proven success in SSC. Our achievement. IBT Institute Private Limited, the largest coaching network across India. Your success, our commitment. Enroll now and start your journey to success. Visit or call us today.